आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव हर घर घर तिरंगा हाबाफारिखौ नोजोर बोनानै एबा मान होनानै बाइक हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। उदालगुरि जिल्ला पानेरि बियाबाव दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि दैदेननायाव भारत सरकारा बिथोन होनाय बायदि हर घर घर तिरंगा हाबाफारि लानाय बायदि पानेरि बियाबनि बिजेपि दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो लाइमोनफोरा भारतारि फिरफिला लानानै बाइक रेलिनि हाबाफारि लादों। लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा भारतनि 75थि डायमन्ड जुबलिखौ मान होनानै गासैनिबो नखराव भारतारि फिरफिलाखौ बिरहोनांगौ होननानै गासैबो हारि माहारिखौ खावलायो। देग्लाय 15 आगस्टआव भारतनि उदांस्रि जानाया 75 बोसोर अर्थात डायमन्ड जुबली मोनबाय, माने कमप्लिट जाबाय, डायमन्ड जुबली जाबाय। बेनिखायनो बेनि थाखाय भारत सरकारा एबाराव गासै भारतीय नोगोरारिफोरखौ मोनफ्रोमबो नखरावनो जोंनि जिथु भारतनि माहारियारि फिरफिला बे फिरफिलाखौ बिरहोनो थाखाय खावलायदों। जों जाहाथे बेखौ उत्सव हिसाबै लानो हायो, बे जोंनि गोग्गानाय साफ्रोमबो भारतीयनि थाखाय। आरो बे गोग्गानाय बे सानाव जों बयबो सानथाम हाबाफारि लानानै जोंनि माहारियारि फिरफिलाखौ गोजौआव दैखांनानै जों बयबो बे उत्सवखौ गाजा गोमजायै फालिनांगौ। आरो बे हिसाबैनो दिनै पानेरि समस्तिनि गासै लाइमोनफोरखौ लानानै जोंनि बिजेपिनि जुब मर्चा बिसोरबो उद्योग लादों, गुबुन गुबुन माने संगठनफोरनि सेंग्राफोर बिसोरबो उद्योग लादों। जयैनो पानेरिनि लाइमोनफ्रा, पानेरिनि माने सेंग्रा सिख्लाफ्रा दिनैहाय मोनसे एवारनेस हिसाबै बे हर घर तिरंगा माने मोनफ्रोमबो नखरावनो जिथु फिरफिला बे जाहाथे बयनिबो माने जायगायाव गोसारो बेखौ नुनानै बेनि थाखाय बे हाबाफारिखौ लादों, एवारनेस लाबोनो थाखाय। आरो बेखायनो आंबो दिनै नुजाफैदों, जिहेतु आंनि समस्तिनि लाइमोनफ्रा एथ' गिदिर मोनसे जोंनि हादोरनि हाबाफारिखौ लानानै जे हर घर तिरंगा बे उत्सवखौ खालामनो नागिरदों जोंनि बे 75 बोसोर कमप्लिट जानाय जोंनि उदांस्रि साननि थाखाय। गतिके बेवहाय आंबो दिनै बाहागो लानो फैदों। नाथाय बिरोधिया बुंबाय थादों जे बे बिजेपिनि मोनसे एजेन्डा, पलिटिकेल माने मटिभेसन खालामनो थाखायसो बे एजेन्डाखौ लादों नामा? नङा, जाय जि सानो बे बिदिनो साननो हायो। नाथाय भारतआ मोनसे समाव ब्रिटिशनि सिङाव दंमोन, बे बाथ्राया सैथो। भारतआ स्वाधीन जानायनि थाखाय जों दिनै बेवहाय स्वाधीन भाबै जोङो जीवन जापन खालामनो हादों। बिरोधिया जे दिनै बेबायदि बाथ्रा बुंनो हादों, ब्रिटिशआ जुदि गभर्नमेन्ट जानायमोनब्ला बिरोधियाबो बे खोथाखौ बुंनो हायामोन। नाथाय उदां भारतनि थाखायसो दिनै बिथांमोनाबो बुंनो हादों। ओंखायनो बे उदांस्रि साना साफ्रोमबो भारतीय मानसिनि थाखाय जोबोद ओंथि गोनां आरो जोंनि थाखाय गोसोआव रंजाखांनाय गोनां मोनसे सान, जि सानाव ब्रिटिशनिफ्राय जोङो उदां मोनदों आरो साफ्रोमबो भारतीयआ गावनि सिन्ता हिसाबै बे हादोराव खामानि मावनायनि थाखाय खाबु मोनदों, सोलिनायनि थाखाय खाबु मोनदों। बुंनांगौनि नामाव खायफाया बुंगोन बिरोधि दलनि सोरबा होनब्लाबो बियो मानसिसो। गतिके मानसि हिसाबै बयनिबो साननाया एखे नङा। खायफाया बिराद खस्थ' खालामनानै खामायो, खायफाया बेखौ सिखाव खावो। गतिके बे मानसिनि आखु, गतिके ओंखायनो बेबायदि बायदिसिना बाथ्रा खामानि गैयै खायफाया बुंबाय थागोन। नाथाय बे साना बयनिबो थाखाय माने गोनांथि गोनां आरो बे हिसाबै दिनै बयबो गाजा गोमजायै फालिनो आखायाव लादों। गोजोनथाव खौरां, नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट। गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना। जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।